sini ti prasa dofa tamang pai bekha tini ang parti alka khayuhi tini ang ti pramothani BJP thanghahi BJP ni ti pramothaw salindar phahi tini nini ani khaglai hasi sinai जों बोसोर गोदोक जों गोलोक दंसिनाय ताबक जों सिसावानि समस्या फैया कक्तमा गाहाम गाहाम पिरनाय नंकेबो केस लाइसनायफो दम किरलाइसनायफो हाई कोर्ट रहलाइसनायफो जिनि बुबाग्रा जिनि दफानो थैजाकिरिवै जिनि तिप्रासानो उरुमुरु उंजाकिरिवै बाहायके थानसाके तंरफिमानो बननो बुबाग्रा मतानि रूपके फाइबै तिप्रासानि थानि कक गाहाम गाहाम पिर फाइका बनोबो हाया हलाइखा बुबाग्रानोबो नायसिरलाइखा बुथारबाबो नायजाखा जिनि दफा जों मासरांसिनाय जों माखासिसिनाय निनि आनि हलायावै जों बाहायके जों थानसाके जेमन तगमा करफ्र तिनो करफ्रनि हायके जों जतनो बलै करलायै तंमा मा तंलाइसिनाय हानि बाङै जत जिनि दफा 19 दफानो ककसारमो जों थानसाके मा तंलाइसिनाय थानसाके तमामाया तं नायदि तिनि हाथाय कुसुमा मिजराम जाबाय मेया नंबाय मेया बरक खासिमा नंबाङैनो बरक स्टेट माखा कायसा कायसा नक बिल्डिं खायबानि बाङै 50-60 लाख नां थाङो 1 कोटी नां थाङो लंगान न तय फैबानि बाङै दिनि हाफासि बरक जाबाय मेया नंबाय मेया इन्डियानि टप नम्बर 1 दङो लेखा फरा गोनांगो खाबायलायनि जों मा स्टेट न जों मा खाबायनाय हायकेसि सिनि सोरोंमानि फायबो नलेज फायबो नक तंगै जों कक रों तंगै दिनि आं BJP खायबोहि जब कार्ड खायरजागलिया रेगा खायरजागलिया दिनि आं तिप्रामथा खायबोहि लगे तैजागलिया बता हायके जों वान सौमानि हामिया न खिबिबै बाहायके जों थानसा गाहाम वान सौबै जों जतनि थानि कक पिरमानाय बाहायके जों दा बिसि इलेक्शन फाइसो फाइ तंखा बिसि इलेक्शन BJP सं ग्रैफानो जों पासङो बटायके वान सलायबै जों बाहायके खादुजांनो बाहायकेनो खा फुरैनो हामानो बनससिनि मेन टारगेट मा वान संनाय एगासो जों थानसांनाय दिनि BJP खायबोहि खागलायमानि हो नाव रलिया फु नाव कैंसल खायनि फु बटायहेव जों वान सौमानि हामियानो जों बेबा खिबि मारनाय जे कताल वान सौमोनसे जों मा वान संनाय ताखुकते बुखुकसं एखे आं असुकबाक कौरक सारिंगिया हाइफान नरक बुसिखाना तै कायसाको सिनि लीडर्स होजानाय र MLA MDC होजानाय र प्लीज नरक तिप्रासा एरिया गुरिदि न कायसानो आसकता तंदि क्वार्टर कायसा ता तंदि MLA MDC मामानि परेखे नरक आगरतला तंगै निनि तिप्रासा एरिया व तमा दरकार लामा दे ना तै दे नरक कारेन्ट दे नरक बहया आगरतला न काउंटार रूम नावै ता तंदि न हासुक बलं तंगै निरं न भोट रवै न पास खायरनाय खायरहखा बरं थानिबो नायदि ना कारेन्ट देत ना लामा देत ना एडुकेशन स्कूल देत न किसाबत न खुश खबर खालेदि बेलाय हामनाय बनस जों थानसा होनाय दिनै आं MLA मावै दिनै आं MDC मावै आगरतलाबो नक बारा तंमा बाय इंया जों पारा कना कनावा गुदिवै ब जागा जागा तमा तमा दरकार बतन किसा निरक नायकलदि हायके निरक तैबो काहितनि आशीर्वाद मानाय तिप्रासा पाब्लिकनि हामजागमानि निरक मानाय खुलुमबायखा जतन फंकाहाम बायफ्लाय हामबाय नंना तमानि हिंखे आनि भिडिअ सावो saya phana kok samarong no khana wei ni rong ano ya phang ni simi buchuk jara an video no nawi pairo mani bangai pai play hambai